प्रेस मुसाहारिखौनो जोंनो नांफिनगौ बिथाङा माने जोंनि थाखाय सिगाङावबो मोजां खामानि मावखादोंमोन नालाय बिनिखायनो बै थांनाय बोसोर समनियावबो जेनेबा देरहाखानायानो जोंनिया बिनिखायनो जोंनो बियो रायजो सालायनो माबा सरखार सालायनो मोनाखैबाबो गावनि माबाजोंनो मोजाङै सामलायदों आरो जोंखौ नायदों बिनिखायनो जोङो बिथांखौ जौगाहोफिननो नाजाफिनदों जोंनि नांगोल पार्टियावनो जोङो बिपिएफआवनो जों भटखौ होनानै देरहाहोफिनगोन आरो माने बिपिएफ सरखार जाब्ला आरोबाव बांसिन खामानि मावगोन आरो ना जोंनि थाखाय आरोबाव साबसिन खामानिखौ मावगोन आरो जों बेखौनो आसा खालामनानै बिनिखायनो जोङो प्रेस मुसाहारिखौ गोजौआव थिखोफिनगोन माने जोंनि बिपिएफ सरखारखौ गोदो होदोंबाबो जों बेखौ बोखांफिनगोन बिनिफ्रायसो जों राहाखौ मोनगोन नङाबा जोङो बिराद बिपदआव गोलैबावगोनसो मानसि हिसाबै दिनै मा बुंनो सानो बिथांनि मावनाय दांनाय आरो मानसिनि दुखु सुखु बुजिनायनि बेलायाव मा बुंनो सानो बिथाङा बयनिबो खैफोदखौबो सहाय होयो आरो खामानि दामानिखौबो बियो जोंनि मेगनाव मोजाङै मावलांगासिनो बिनिखायनो जों बिथांखौ बावा बिनि भटआवनो जों होनानै देरहाफिनगोन आरो नाथाय दायो इलेक्सन मोनसे बोथोर फैनाय लोगो लोगो बयबो फैसानि मोनसे धौ देखायो फैबाय थानाय समाव दिनै घरे घरे हाबखौनोबो जों नुनो मोनदों बे समाव नोंथांमोना मा गावनि भटखौ बायजागोन नामा नोंथांमोना जों बायजाया सरकारा जोङो सानसे समाव जोंनो थाइसे थाइनै होदोंबाबो जों बेजोंनो गोजोनदों बेजोंनो जों थादों होमबाबो जों बेबायदि घरे घरे हाबनानै जों फैसाखौबो जों आजावाखै आरो जों बायजायाखैबो जों जेरै दं गोदोनि जों बेबायदिनो दं आरो माने बेफोरखौ इमान गोसो गोरबोजों मोजां मोनो नोंथांमोना जोंनि थाखाय गोजोन सुजुगखौनो बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो होदों नालाय बिनिखायनो जोङो बिपिएफ हान्जाखौ जों बोखांफिननो नाजागोन खुसि नुनो मोनदों आब'नि मोखाङावहाय इलेक्सन बोथोर बिराद गुदुं बार मा सानदों जोंनाथ' सापर्टआ जोंहा नांगोलाव जों आरो बेलेगाव गोसो गैया जोंहा बेखौनो हांख्रायना दंखायो गोदोनिफ्राय होग्राखा जों आरो मोननै मोनथामाव जों आगान होआ बेखिनिखौ आं बुंनानै गोजोननाय मोनबाय प्रेस मुसाहारिखौ नांफिनथारगौ जों नांगौ बेखौनो नांगौ जोंनो बेलेगखौ नाङा माने बिपिएफ दोलोबाबो प्रेस मुसाहारिखौ नांथारगौ आरो ना नांथारगौ जोंहा मानि थाखाय एसेबां मोजां मोनो प्रेस मुसाहारिखौ जोंहा जिखिनि जोंनि माबानायखौ लुगैनायखौ सम मोनसे बेनो जोंखौ सुफुङो जोंखौ रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि बिथांनि मावनाया मोजां नाथाय दिनै नोंथांमोननि गेजेराव गोबां केन्डिडेट दङ बेल' नङा इपिपिएलनिबो दङ थिग बेबायदिनो रुजु गोरा मुसाहारि होननाय दिनै नोंथांमोननि बे दोनसे समथिनिफ्राय बिजाथि महरै मोननो हादों थ' नोंथांमोना इपिपिएल सरकारनो होनो गोसो गैया नामा भट मानो गोसो गैया जों माबामोननियाव होनो गोसोआनो गैखाया परिबर्तन होनदोंमोन दायो इपिपिएलखौ नुनो मोनाखै ৭५,000 सेल्फ हेल्प ग्रुपनिफोरनि थाखाय होनो गोनांखौ मोननो हादों महिलाफोरनिखौ गैया मोनाखै जेबो गैया होनदों ओंखायनो जों दा जोङो रुजुग्राव जों जेबो सापर्ट होनो गोसो गैया बेफोरनि थाखायनो जोङो जेबो मोनबावाखै गैया दिनैसिमबो जेबो गैया जोंनि माबायाव ৭৫,000बो गैया माबा मोनसे साख्रि होगोन होननायबो गैया माबा मोनसे न' होगोन होननायबो गैया फायखाना होगोन बेफोरबो गैया जों बहुद थाखा लाबो सोरबा होदो मेम्बारा 500 थाखा लाबो जों ओरैबायदि होगोन होयो जोङो जाम्बि जाम्बा हाजिरा मावना जों होयो फायखाना होगोन 300 थाखा लाबो होयोबाय जोङो हाजिरा मावनानैबाबो जेबो गैया होमबा जों बोरै सापर्ट होगोन नाथाय नोंथांमोना थारैनो प्रेस मुसाहारिनो होफिननो गोसो जाफिनजोब्बाय बेखौनो जोंहा बेखौ नांगौ गासिबो जोंहा बेखौ आखाइ थिखोखायो जोंहा सापर्टखा अनजानाय प्रेस मुसाहारिया मा मावदों बिथाङालाय बिसोर दा सरखार सालायनो मोनाखै जेबो आखाइ माबा खालामनो मोना बिस्रा दा जेब्ला सरखार सालायनो मोनो जों होगोन बिसोरो जोंहा दा सापर्ट दङ आरो बिनि थाखाय नाथाय जों नुनो मोनदों दोनसे समस्यायाव गासैबो मानसिया प्रेस मुसाहारिखौ नागिरफिनबाय थादों मा मुनि दं बिथांनाव दङ बेहाबो मोनसे मोन्थाय अनजानाय माने अनजानायाथ' ओरैनो अनजाया माबा मोनसे मोजां मावबासो अनजायो अनजागोन होगोनबो बियो होगोनबो ओमफ्राय लामा दंखायो होनायनि ओंखायनो मालाय बयबो सापर्ट दं बेजों जोंहा नांगोल जोंहा नाथाय दा मोनाफ्रावनो जुदि सोरबाफोर नोंथांमोना 2,000 3,000 होना बायनो नागिरोब्ला जोंखौ बिदिबो बायनोबो हानायनि केपासिटि गैया नाथाय गोबाङानो 500 थाखाजों भट बायजायो माने जोंनि गोसोआनो फाफर नङा